Hello guys, welcome back to my YouTube channel. Sana aku nongtangna kasih moजाङै दोङो. Ang बिसोरनो मोजाङै दंथ'यो guys. दा आं फैदो जोंनि गामिनि साहा फोथारखै आरोना. ओरैनो दसे फैदो आरोना गिदिंनो. दिनै अखा हाबाय थानायखाय थान्दानो. दिनै माने खाननैसो हाबायानो दं अखाया guys जोंनिथिं. दा दैयानो बाङाय जालायबाय जोंनि guys. दा नोंथांमोननिखौनो एसे दिन्थिनोसै आरोना आङो. मा खालामनो आरोना. बोथोराबो बिराद थान्दा guys. जोंनि मेन लामा गाइस एखे थांबा मोनगोन एकदम फिसुथैनो हागोन एखिजा एकदम बिराद गोबाव जाबाय लामायानो नै दाबो फिसानो नङा जोंनिया एकदम बिराद लेथ्रा अखाबा थांनो नाया नै दैयानो जाखांफैलायबाय बाङाय लोगोफोर मा खादो फैयो ओरा কি এইটো কি এইটো ইটো আঞ্জা খাই নাকি হয়না নয় नै गाइस एकदम बारे फोथाराव दाबो दैयानो दै जोंनिथिं ओइनो खैथा इउ खैथा दोङो माइखौनो गायनो हायाखै जोंनि रावबो माला गायनो हागोनथाय मिथिया आरोना हेलिकप्टारबो खारबाय दोङो ओइ सायाव खब्द उथिदो दला लायथां फै एसे इदो आनजाखाय नाखि बाप्पा নহলে এনে ভাজিও খাব পাৰি এনেকে বাগলা তৈরি দিব লাগে বাগলাটো না এনেকে টানি দিলি না বাগলা তৈরি যাব খাজা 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 কৰি কিবা মিয়া মানুহটো বেছি টাকা দেখি এইটো নি বেছি আছে তো এদি কি টাকা 25 টাকাৰ বানৰছি মুঠা না 25 টাকা যাব মাৰি গলে মোহন বাজাৰ দি ओंख्रि जायैनो गायसिगोन गुवाहाटी टिकेटৰ দামে 50 টাকা হয় দে ए फख्रि गाइस खायो जुनार नोंदैनो मटा-मटि मोनलायसिगोन आरो ना फानबायखो दा एनो जाबाय लामा गाइस जोंनि गामिनि तामान डेन्जार खायखि गारि फैनो नाया दा अखा नायदो दय लोगो मोनदों फैदो खालामना ना गाइस उपाय गैया आरोना गिदिंबाय दों दा जोङो ओरैनो जोंनि साहा मेन लामाखै जा बेबो मोनसे फख्रि गाइस जावदो मेसेङाव एबार इबो ना थालांनाया तामान लेथ्रा जाखान दों दे लामाया बाप्पा भाई बुंनो नांगोन खिन्थु बैसागु बोथोराव नों आंखौ लांफैदो दैया जालायबाय बोसि मोनफिन नामा मोनगोन ना मोनाबा बोसि मोनबा मोननांगौ मोननाया एबारसो गेदेर जासिगोनलै नाया देरसिगोन बानपानि हल आमार इफाले दैया माला रानगोनलै बसफोर दैयानो जालायबाय दं तामान अखा हादो जोंनियाव दैयानो जालायबाय फोथाराव लोगोफोर मेरका होबाय दं गासै मेरका फख्रिना फोथारमोनलै फोथारमोन ना बै फख्रिसो खोमा फख्रियानो इखिनिया फोथार ओमफ्राय ना दं नालाय बोना हादो आरोना बुंना आरो उपाय गैया तामान मेरका जादों दाउदै खिनाबो दोनदो नामा नोंसोर खिना दोनदों खायसेनि गाइस नै बहिया लेथ्राखा नै एकदम बारे तामान डेन्जार लामा भिडिअ खालामनो हिमालय हाजो सोरबा फैनोबा फैनो हागोन सत्तु डेन्जार लेथ्राखालै दावासे सोरबा हिनजाव लामा फैनो नङालै जोंनिथिं ना फैनो नङाना ए लामाखौ नुबा सोर फैगोन दे आयु
Wah, ini nyusle be. Di दै जाबोबाय दंबोयो ब्रा एबार दै जाबावनो गोनांबा गैलालाय थैबाय नि बोरै नुयो दाबो जोंथिं हाट माइ गायनाय रावबो मायानो गैयाखैनाय ओरै एकदम गैखायानो मायानो मा बुंनो आरोना फिसा भिडिअ जाबाय आरोना गाइस दिनै ओरैनो गामियाव फैदोंमोन बेरायनो होननानै दैयानो दै एकदम बारे एकदम एखैजाबो दै मेरका माखा एखै एकदम एखैजाबो दैयानो दै आरोना मा बुंनो आरो उपाय गैया दे आरो मा खालामनो थ' लामायाबो एकदमैनो बोरै एकदम बारे बिराद हामाखा दाबो अखायानो हाया जाबाय दोङो हागोनसो नामाथाय हाबा गैलालै एकदम बाय बाय